जि आबहावायाव न'खराव थानाय जोंनि लाइमोन गथ'फ्रा मोजां गियानखौ सोरजिनो लुबैयो बिमा बिफाया जुदि नांलायबाय थानानै जुदि न'खराव जुदि फरायबायनायनि जुदि मोनसे आबहावा थायोब्ला नोंनि फरायसा नोंनि फिसा हौवा नोंनि फिसा हिन्जावा मोजां जानो हानाय नङा ओंखायनो बिमा बिफाखौबो जों खावलायदों गोबां जोंनि बर' न'खरफ्रा बिफाया लेखा फरायनाय नङा बिमाया लेखा फरायनाय नङा फरायसाफोरखौ फिसा हौवा फिसा हिन्जावखौ नांगौ बादि जों गियान सोरजिनो हाया बिफाया जौ लोंनानै बिमाखौ बुनानै न'खरफोरा दुम दाखोल जानानै ना जानो लोंनो थोयो ना फिसा हौवा फिसा हिन्जावखौ फोरोंनो हायो बेबादिनो न'खरा थेर बेथेर जालांदों सोरबा बिफा जौ फाग्लानि थाखाय नोंनि फिसा हौवानि लाइफआ दंस जाहाथे जाया सोरबा बिमाया नांगौ बादि सुबुरन होनो रोङिनि थाखाय नोंनि फिसा हौवाया लेखा गोरोंथार नाथाय लेखा फरायनो हायै बेबादि जाहाथे जाया ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गंफ्रोमबो बर' न'खरफ्रा जाहाथे न' सिङाव थायोब्ला फिसा हौवा फिसा हिन्जावा मोजां गियान लानो जाहाथे गोसो जायो मोजां जाहाथे लेखा फरायनो गोसो जायो बेबादि मोनसे जाहाथे आबहावा सोरजिना होनो थाखाय गंफ्रोमबो बर' न'खरनि आइ आफा बिथांमोनखौ जों खावलायनाय थाबाय खस्थ' खालामथारनो नांगोन जोंनि बिमा बिफाया सान्दुं गोसायाव खामानि मावखायो अब्लाबो फिसा हौवा फिसा हिन्जावखौ लेखा गोरों खालामनो थाखाय बिथांमोनहा जुदि गोजौ जुदि थाखोआव फरायनांगौब्ला नांगौ बादि थाखा फैसाखौ जाहाथे बुथुमनो थाखाय आं खावलायबाय गोबां बर' न'खरफ्राव बेमार आजार जायोब्ला जों गथ'खौ हस्पिटालाव लांनो फैसा गैया जाहाथे बेबादि जाहाथे जाया जाहाथे गावनि फिसा हौवाखौ लेखा फोरोंनो थाखाय फैसा थोयो गावनि फिसा हिन्जावखौ बेमार नायनो थाखाय जाहाथे जोंनि बर' न'खराव मोनफ्रोमबो जाहाथे थोयो बेबादि मोनसे सिस्टेमखौ जाहाथे बानायना लानो थाखाय गंफ्रोमबो बर' न'खरखौ आं खावलायबाय दा जोंहा गोबां बर' फरायसाफ्रा सोरबा मेट्रिकखौ मोजां नम्बर लानानै पास जादों हायार सेकेन्डारिखौ मोजां नम्बर लानानै पास जादों न'खरफ्राव गैया बिफायाबो लेंख्रें फेंख्रें बिमायाबो लेंख्रें फेंख्रें एडमिसन लानो थाखाय फैसा गैया मुं थिसननो थाखाय फैसा गैया बैफोरखौ जोङो अननाय दङ नाथाय दुलाराय बर' फरायसाफ्रा जों आथिखालाव मोनसे लोरबां अबस्थायाव दङ अननो लुबैब्लाबो अननो हाया अब्लाबो